बस जों दा बर' फिल्म दिन्थिना गोबां रां खामायगासिनो नाथाय जोंनो गुन्दाथाय सराखै मा फिल्म दिन्थिदों आं बर'नो बस सपन कुमार ब्रह्मजों दिहुनजानाय हारिसांगाथिनि मोजां फिल्मनो दुब्लिनि सुपार डिरेक्सन दङनो गोबां मानसि जागासिनो बस बारो बेफोरखौ थां सानलुरनि फिल्म दिन्थिदां एक पेलेलि नामा बस थां बेखौनो दिन्थिदां ओके बस हेलौ महाराजा जावलियाखौ बुथारनाय मानसिखौ मोनदोंना मोनाखै मोनथ'वाखै नोंथां आं मानसि लागायगासिनो दं गोख्रै नांगौ आंनो नों जेबो सिन्था दा खालाम आंनो साननैसो सम हो जागोन थाबैनो खालाम अके दोनबाय बस जोंनि फिल्मखौ दिन्थिनो होआसै मा सोर बिलाइ एसेबां गोहो बस बेयो नोंथांखौसो लिंहरदों सोर फाउन्डेसननि लोगोसे ना मानो नाम खामाय दा बुंदोंमोन र' गोसोफायबाय हेड स्ट'रि ना मानो होद बेथ' सावथुननिसोमोन होद मा जाम्बा जाम्बा होननानै सोरबा जायोब्रा नोंलाय थौ गासिबो मानसिखौ हमनानै लानानै फै नोंसो नामा जोंनि फिल्मखौ दिन्थिनो होयिया मोजां जाबाय नों आंखौ बेयाव लिंहरना गोबाव सम जाबायमोन नोंखौ नुनो मोनिया दिनै नुनो मोनबाय आंनि फंसे बाथ्रा खोनासं दिनैनिफ्राय नोंसोर बेयाव बर' फिल्म दिन्थिनायखौ बन्द खालामनांगौ आरो बे आंनि लास्ट वार्निं आं बेयाव जा फिल्म दिन्थिनो नागिरदों बेखौनो दिन्थिनो नांगोन खोनासं आंनिबो फंसेल' खोथा जों बेयाव बर' फिल्म दिन्थिनो नागिरदों दिन्थिगोनानो नङाब्ला नङाब्ला मा खालामनो नों ओइ नोंसोर मा नायबाय थादों होदो बेखौ